सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना, ताकि जब भी मैं कोई न्यू वीडियो अपलोड करूं तो तुम्हारे फोन की घंटी भी बजे। नानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय बे सना मोनाव लोङैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय जानजि पालेंले मासे मोजां बेनि महरा गन्थं जंब्लिर ब्लिर जानजि पालेंले मासे मोजां बेनि महरा एखमब्ला जौ लोंनायखौ बादा होयो एखमब्ला आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय नायै नायै मोजांसो नुलांबाय अखाफोर गावदां नायबाय थाथाव बेनि महरा पुर्णिमा मोखां अखाफोर गावदां नायबाय थाथाव बेनि महरा एखमब्ला जौ लोंनायखौ रायसोगारो एखमब्ला जौ लोंनायखौ गारनो थिनो आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय बे सना मोनाव लोङैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ आं जौ बायनानै जौ लोङै गानखि साजोखौ